बे दालाङा गोबाव समसै गाज्रि जानाया, मानो होनब्ला 2004आव जे जोंनि गामिनि आदै बिथाङा थैनानै थांबाय, बिथाङा मावदोंमोन बे दालांखौ। मा होनो आदै थेमना नार्जारि बिथाङा बे दालांखौ मावदोंमोन, 2004 मावदों बियो आरो। ओमफ्राय दिनैसिमबो खामानि बे दालांखौ मावाखै। आरो खावलायनाय आरो जेनेबा बे दानि बिटिआर सरखार बिथांनि सरखारा जाहाथे बे जोंनि बे सुरिबारि बे दालांखौहाय जाहाथे मोजां बानायनो हायो। मानि थाखाय जोंनि थांलाय फैलाय बे हान्थिनाय लामाया बिराद गाज्रि जानानै दं, गारिबो सालायजाया, बाथामफ्रानो गनानै थाजोब्बाय। दिनैसिमबो बिटिआरनि सरखारा एक्सन लायाखै आरो बे दालांनि थाखाय। एमएलएफोरा, नोंसोरनि समस्थिनि एमएलएआ बे एरियायाव फैदों ना फैयाखै? बे दालांखौ नायसनदों ना नायसन? बे दालांखौ दिनैसिमबो नायदों नायाखै आंखौ बुंनो हालाया आरो। औ। एमएलएआ फैदों ना फैयाखै? बे एरियायावहाय जोंनि एमएलए सारा फैदोंना फैयाखै? जोंनि मुजाथि दालाङा ओरैबायदि खस्थ' जानानै दङ। दा गोबां गथ' गथायफोर स्कुलाव हान्थियो, दा ओरैबायदि एक्सिडेन्ट जाबाय थायो। ओंखायनो बिथांमोना एसे अननानै बे दालांखौ एसे नायफैनानै एसे माबा मोनसे मोजां रोखोमै सुजुग आरो सुबिदाफोरखौ खालामनानै होलाङोब्ला बिराद मोजां जागौमोन। दा आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि एमएलए सारमोनखौहाय, गासै दालां माने कमप्लिट जानानै बे दालाङा मानो जायाखै? आं बे मोनसे कुइसनखौ सोंनाय जायो सारमोननावहाय, जे सारमोना आंनि बुंनाया नंगौ ना नंखाय, नोंथांमोना नायनानै एसे चेकआप खालामफैयोब्ला मोजां जागोन। गुस्लाय परिबर्तन। परिबर्तन। परिबर्तन सरखारनि। परिबर्तन सरखारनि। गुस्लायनायनि नामावहाय दिनैहाय बिथांमोना स्ल'गान होबाय थादोंमोन। दिनै नोंथांमोना बेसेबां सोलायनायखौ नुनो मोनदों? नोंथांमोननि बे मावनायनि गुस्लायनाय आरो सोलायनायखौ जों दासिमाव माथो जोंनि थाखाय ओरैहाय नुनो मोनाखिसै सार। ओंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों, अननानै बे दालांखौहाय एसे गुरुत्थ' लानानैहाय मोजां रोखोमै मावफुंनानै होफैयोब्ला जोंनि गोसोफ्रा इनाय खुसि आरो रंजानायबो थागोन, आरो जोंनि बर' बिटिसि एरियानि थाखाय नोंथांमोनाबो मोनसे मान सनमान नामबो थागोन। मोनसे गामिनि थांलाय फैलाय जायो बे लामाजों? बम गामिया जाहैदों जोंना गासै जोंहाय मथा मथि 14-15था गामिनि थांलाय फैलाय लामा बेनोखा मेन लामा। बे मोनसे दालां? औ, बे मोनसे दालाङानो। आरो बिनि बाहेरा गुबुन जोंहा हाथाय जानांगौ बा स्कुलाव थांनांगौ जेबो लामा गैया। आरो बिनि गेजेराव दै बारनोबो हाया, बे रोखोम मोनसे दैया। नोंथांमोना फैनानै नायफैब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन।